देबरगाव आरो जितु 14 चिरां बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनिनो दैदेनगिरि मानगोनां बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों। जों फुल कनफिडेन्सजों बिथांनो बे मोननै समष्टियाव गेलेहोनो नागिरदों। बेखौनो बुंगोन दिनै बिथाङा बे मोननैबो समष्टियाव देरहानो थांगासिनो दं। दा बेखायनो आंनो बेखौनो बुंगोन जे बिथां खाम्फा बरगयारिया फैगौ समावहाय जोंनि बिटिआरनि फिन खनसेबाव आरोबाव सासे इएम जानो थांगासिनो दङ। जिहेतु इउपिपिएलनि बे सांग्रां ब्रह्म बिथाङा लुगैदोंमोन नाथाय मोनासै उदां बिजाथि होबाय बिनि सायाव माबा मोनसे फोरमायगोन नामा? बिथाङाबो जोंनि दोलोनि सासे गोख्रों मावथिमोन। निस्सय बिथाङाबो बिजाथि महरै बेवहाय गसंनो थाखाय थिरांथा लादोंमोन आरो जोंनि दोलोनिफ्राय बिथाङाबो टिकेट बिदोंमोन। खिन्थु दोलोआरि माखासे उसुबिदा आरो माखासे दाजाब दानख' खालामनायनि गेजेरजों दा बिथांनो टिकेट होनाया सम्भब जायाखिसै। स' बिथाङा निस्सय गावनि जिथु माने हास्थायनाय गावनि लुबैनाय बेखौ मावफुंनो थाखाय बिथाङा दिनै जोङो बयबो नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङाबो नमिनेसन साबमिसन होदों। दा जों बेखौनो बुंगोन जोंहा जिहेतु खाम्फा बरगयारी बिथांखौ जों इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै दिखांदों हिसाबै 14 नं चिरां दुवारनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा निस्सय इउपिपिएल दोलोनि बिथां खाम्फा बरगयारिनो भट होगोन। आरो बेखौबो आङो जिहेतु बिथां सांग्रां ब्रह्मआ आंनि सासे लोगो दा जों बिदा फंबाय बायदि सोलियो बिथांनिसिम आं बेस्ट अफ लाकखौ होगोन। सालबारि समष्टिनि बिजाथि बिथां जय मुसाहारि दा बिथांनि जा नमिनेसन साबमिसन बे हाबाफारिखौ एसे सिगाङावसो जों फोजोबनानै लाबाय। जियानो जायाथों मानो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों जे सालबारि समष्टियाव जय मुसाहारि बिथांनि देरहानाया दिनैनि समावहाय निस्सित जाबाय। मानोना सालबारिनि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोजों लोगोसे जय मुसाहारि बिथांनो भट होनो थाखाय थियारि जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन जाहाथे जय मुसाहारि बिथाङा देरहानानै जोंनि बे सालबारि ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिंनि जौगानायनि जा बिबानखौ मोजाङैनो मावफुंलांगोन आरो रायजो राजा बिथांमोननो फोरमायनानै आं गोजोननाय मोनगोन जे फैगौ जि 22 थारिखआव जानो गोनां सेप्तेम्बरनि 22 थारिखआव जानो गोनां जिथु भट बे भट थुखांनायनि उनावहाय 26 थारिखआव काउन्टिं जागोन आरो बिनि उनावहाय बे सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जेब्लानाखि बिटिआरनि गोदान सरकारा जागोन अब्ला मानगोनां प्रमद बर' बिथां सारानो दिनैनि दिनाव बिटिआरनि सिएम जाबाय। बेखौ आङो रोखायै फोरमायगोन रायजो राजा बिथांफोरनो। दा बेखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव जाहाथे जोङो बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन आरो जौगानायनि खामानि मावलांनो हायो साफ्रोमखौबो इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय आंनिफ्राय खावलायनाय थाबाय।